नैबे भिडिअखौ नुदोंना नोंथांमोना? नुवाखैबा बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांथारदो अननानै। भिडिअआ ओरैबायदि इन्ट्रेस्ट लोगोफोर, बिथांमोना गासै 7 हौवासा आरो आङो बे भिडिअखौ ससियेल मिडियानिफ्रायनो पिकआप खालामदों। नोंथांमोननो आङो देखायलांगोन। बिराद मोजां बर' एलबाम खालामदों बिथांमोना, बर' अल्ड सं, बेखौनो कभार भिडिअ बानायदों। दख'ना गाननानै गासैबो हौवासा गोजासो। खिन्थु आङो फार्स्ट टाइम जेब्ला आङो फेसबुकाव नुदोंमोन बिथांमोनखौ, एकदम आं बारा आन्दाज खालामाखै। फार्स्टआव आङो स्क्रल डाउन खालामबाय थानायाव बे भिडिअआ फैनानै होदों आरो नायदों आङो। नायबा नुबाय बिराद माने इन्ट्रेस्टिं जादों आरो भिडिअआ बिराद मोजां जादों। आरो बेखौ नुनानै आङो एकदम नायनानै गासैखौबो नायजोबथारदों। बेनिफ्राय उनावहाय आरोबाव आङो प्ले खालामनानै नायबाय। प्ले खालामनानै मोजाङै नायबा एसे आन्दाज मोन्दों आङो। बिथांमोना ससियेल मिडियाआवनो सम सम नुजाबाय थाखायो 7 आरो बिथांमोनानो नैबे एलबामखौहाय बानायदों। आङो देखायलांगोन नोंथांमोननो, बिराद इन्ट्रेस्टिं जादों। नोंथांमोना ओरैनो सा साज्रां नायबा बिथांमोनखौ माने हौवासा होननानै माब्लाबाबो साननाय नङा। गासैबो माने हिन्जावसा बायदि मोसाखादों आरो बिसिनि एक्टिं, बिसिनि मोसानाय गासिबो माने हिन्जावसानिखा आरो। नायबानो जाबाय नोंथांमोना, आं देखायलांगोन नोंथांमोननो। साबायखर थाबाय फंबायमोन, नोंथांमोना ओरैबायदि खस्थ' खालामनानै नोंथांमोना जिबायदि मोनसे एलबाम दिहुनबाय। बे एलबामखौ थारैनो आं बिराद गोजोननाय मोन्दों नायनानै। आरो इयुनावबो जाहाथे साबसिननिफ्राय हामसिन जाहाथे नोंथांमोना भिडिअ लाबोबाय थायो, बेनि थाखाय आं आसा खालामनाय थाबाय। आरो नोंथांमोननि इयुना जाहाथे गोजोन जायो, बेनि थाखाय आङो आसा खालामनाय थाबाय। स' फैदो बिदिबा जों भिडिअखौ जागायलांदिनि।
मोनसेल' नङा लोगोफोर बिथांमोना गोबां माने बेबायदिनो हिन्जावसानि दख'ना गाननानै हिन्जाव महर लानानै गोबां माने एलबाम खालामदों बेखौ आङो नोंथांमोननो जास्ट आं मोनसेबाव आरो देखायनो सेस्था खालामनि नोंथांमोना नायलांबानो जाबाय बेयावबो बिराद मोजां जादों एलबामा नायलांदो लोगोफोर नुबाय दा लोगोफोर नोंथांमोना बेसे मोजां देलायै गानै जोमै बिथांमोना मोसादों आंथ' हिन्जावसायानो हिन्जावसा बायदि मोननानै लादों बिथांमोनखौ इसोरनि रायलायनाय एक्टिंफ्रानो बिदिनोखा हिन्जावफोरनि बायदिखा एकदम बिराद मोजां जादों स' नोंथांमोना माबायदि मोनखो बे भिडिअखौ नायनानै एसे जनायहरदो लोगोफोर आरो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय बाय लोगोफोर